प्रमद बर' बिथाङा गावनि फान्डनिफ्राय अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि मुङाव जोंनि जा ट्रेडिशनेल डान्स स्कुल गायसननायनि बर' ट्रेडिशनेल डान्स स्कुल गायसननायनि थाखाय 1 कोटि रां होनायनि थाखाय फोसावनो आंखौ बुंहरदों। आं बेखौ दिनै बे जथुम्मानि गेजेरजों फोसावनाय जादों। बिथांनि जिखिनि फोरोंनायाव आरिमुखौ फैगौ 2022 मायथाइयाव जिनियास रेकर्ड वर्ल्ड रेकर्ड गिनेस बुकआव रेकर्ड खालामनो थांगासिनो दं। मा मेसेज होनो सानो? बेनि थाखाय जों साफ्रोमबो गावजों गाव हामलायलायनांगोन। बर' हारिनि गेजेराव मोनसे कालसारा खम। सोरबा सासे मानसिया मोजां मावनो थांदोंब्ला बेखौ मिनिनानै थानाय मोनसे सर' दङ। जोङो बेखौ धन्यबाद होनांगौ, हामबाय होनो रोंनांगौ। हामबाय होनो रोंलायिनि थाखायनो सासेया सासेखौ बाख्नायनो रोङिनि थाखायनो हारिया दिनै जस्रोलांनो थांगासिनो दङ। गाज्रि मावदोंबा बेखौ डाइरेक्टलि बुंनांगौ, बे गोरोन्थि जादों, बे बिदि जानांगौ होननानै आसि थुना होनो रोंनांगौ। खिन्थु गाहाम खामानि मावनायनि थाखाय हामबाय होनो रोङिया जोंनि बर'नि मोनसे गाज्रि आखुथाय बा जोंनि मोनसे कालसार। बेखौ जों गारनानै मोजां मोनसे कालसारजों आवगायलांनांगौ। आरो बेफोर जाबायदि मोजां हाबाफारि वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय जों बागुरुम्बाखौ जोङो टारगेट लादों, बे बावैसोनो जानो थांगासिनो दं। बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा जोंनो हेल्प होनो थाखाय राजि जाखाबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो बर' हारिनि साखा फाखा जानांगौ। बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय जाबाय।